बाजिगरा गोसो जानानै थाङाखै बिपिएफआसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै हारसाबो ओंखारा बर'फोरखौल' ओंखारा होननानै बुंबाय थादों। इलेक्सना खुनु कमप्रमाइस गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा बिपिएफ सापर्टार, पियरलि बिपिएफ सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरेस्टआव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन। आंनाव स्पस्ट प्रमान दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना। राबार दंफांखौ सोर हरदों? मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसेबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो, राबार दंफां गायनो, फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना राबार दंफांखौ। खमब्लाबो नोङो 15निफ्राय 30 थाखा जायो। होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन? आरो बेवहाय गायनायनि हाजिरा बेसेबां थांगोन? आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन? खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन, बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन। बेखौ खालामनाया सोर खालामगोन? खाम्फामोननि निस्सय आखाइ दं, बनसुनि निस्सय आखाइ दङ। जायनि जाहोनाव बे 22 घर बिपिएफ सापर्टारा बै दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय। बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया। सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था। जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइस खालामा। दिनै बिपिएफनि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय, जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन। गतिके जों कमप्रमाइस खालामा। सोरहाबा जुदि हा गैया, सरकारनो आपिल खालाम। जों बेफोरबायदि जादों, जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो। बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा? जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो? बेथ' पलिटिकेल षड़यन्त्रसो। बे 22 घरा गोसो जानानै थाङाखै बिपिएफआसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै।